चिरां जिल्ला बेंगुरा आफादनि आफादगिरि नार्सिरां बसुमतारी खौरां मेलनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गावसिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायहरदों। जेंनायानो जादों माखासे गावसिनि बेंगुरा सुबुंफोरनि दानफ्रामबो मोननाय थानाय पेन्सनखौ दानदों, लोगोसे गावसोरनि एलट जानाय हाखौ दखल खालामदों होननानैबो अजद दैखाङो। ओरैहाय समाज अनसाय बिफाननि मावख'गिरि समेश्वर मुसाहारियाबो बुंथिदो दि बिथांमोननि हाखौ दखल खालामाखै, मानोना बे हाया वान स्टप सेन्टारनि मुङाव एलट जाखानाय। बेराफारसे पेन्सन दानना होनायनि सायाव सोरहाबा मोननै बख'नानै लानायखौसो दानदों आरो सोरबा पेन्सन मोनाखैबा बेखौ थाबैनो मोनहोनायनि राहा लागोन होनना फोरमायदों। आं चिरां जिल्ला वख'ग हन्थानि एस'सिएशननि प्रेसिडेन्ट। बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरो जे जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि सिएम सारनिसिम आं गुरैयै खावलायो जाहाथे जेन जोंनि बे समस्या जोंनि बे हेन्डिकेपफोरनि माखासे दानलांनाय पेन्सन DSW अफिसार समेश्वर मुसाहारिया जे पेन्सनखौ दानदों बिनि जेबो जोङो एन्सारखौ मोनाखै। जोङो DC सारनिसिम बेखौ फोरमायहैबाय, बिनिफ्रायबो जोङो जेबो फोरमान मोनाखै आरो समेश्वर मुसाहारि बे DSW अफिसारखौ जोङो गुवाहाटी जइन्ट डाइरेक्टरावबो बिनि नामै FIR हैबाय, बिनिबो जेबो एक्सन जायाखै। बिनिखायनो CM सारखौ आं गुरैयै खावलायो जेन बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंखौ वख'गनि बे जोंनि प्राप्य दानजानाय पेन्सनफोरखौ जेन थाबैनो बानायना होयो आरो बे दुर्नीति DSW अफिसार समेश्वर मुसाहारिखौ जाहाथे बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै दस्रायाव हरो, बेखौनो आं गले गले खावलायनानै आं प्रेस मिटनि गेजेरजों गुरैयै खावलायहरबाय। गावनिबा डाबल पेन्सन मोननायनि थाखाय दानदोंबो होनाङो। डाबल पेन्सन मोनोबाथ' गोबां मानसिफ्रानो डाबल पेन्सन मोननानै दं, बिसोरखौ दानाखै, खिन्थु मानसि बासिनानै दानदों बियो। सोरखौबा इगनर खालामनानै माखासेनिखौ माने बेखौ हिसाब मोना जोङो। गोबां मानसिफोरनियानो हाबाखै हाबनायालाय, खिन्थु दाननायखौ रोखा साथाम साब्रैखौ एखे मोनथिथारबाय आरो गावसिनि ससियेल वेलफेयाराव खामानि मावग्रा कर्मचारिफोरनि खुगानिफ्राय अफिसारा बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय दिनैसिम गैया। साथाम मानसिया जनक राय, जामिदार राभा, बिस्वजित गयारि, बिसिनिखौ खाथां मिथियो। बेखौ डाइरेक्ट जोङो आरटिआइ बायदि नायबिजिरनानै जों मोननो हाबाय आरो मोननो हाबाय। माने बेखौ मोनफिनजानो लुबैयो आरो बे साथामल' नङा, गोबां मानसिनिखौ 4 मास 5 मास दाननानै दङ। दा बेखौ मा खालामो बेफोर फैसाखौ, जों बेखौ माने जोंनो नांफिनगौ। बे समेश्वर मुसाहारिया जेरैबाबो मारै होफिनथों, बे दानजानाय बिख्लंफ्रा माने दानजानाय पेन्सनखौ जाहाथे मोनफिनो। आरो बे अफिसारखौ बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो CM सारखौ गले गले अननानै खावलायहरो जाहाथे बे DSW अफिसार समेश्वर मुसाहारिखौ जेन बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामहरो। बेनो जोंनिफ्राय बार गले गले खावलायनाय आरो बिनि जेंनायानो जाहैबाय जोङो 2015निफ्राय बेयाव जोंनि अर्डार मोनखानाय लेखा आधा बिगा दङ। ओमफ्राय बे आधा बिगायावनो जोङो प्लास बे समाव माबाया DCआ वीरेन्द्र मित्ताल सारमोन, बे बुंदों थिगासे नोंसोर आधा बिगाल' लेखा होजाबायबा, अर्डार होजाबायबा, आधा बिगाखौबो खाथियाव ज' दंखायोबा बेखौबो दखल खालामनानै ला, उनाव आं मावनानै होगोन होनबाय। वीरेन्द्र मित्ताल सारजों जोङो गोबाव सम माबा खालामनो मोनाखिसै। बिथाङा थाबैनो ट्रेन्सफार जानानै थांबाय मानिबा जाहोनाव। बिनिखाय जोङो दासिमबो बे लेखाखौ जों प्लास खालामनो हायाखै। जों खालामगौमानि DSW अफिसारा वान स्टप सेन्टारनि नामै दस्रायावहाय
2 बिगा ना 1.5 बिगा गाव एलटमेन्ट खालामनानै लाबोनायखौनो ओमफ्राय जोंनि माबायावसो दस्रायाव होखारजानानै जोंनि बे दखल सत्त हेन्डिकेपफोरनि दखल सत्तखौसो बियो सुनानै लाफैयो। बे समाव सुनाय समाव बिग्राय मण्डलमोन बिथां लाबोनाया, बिग्राय मण्डलखौ जोङो बेयावनो होसोहरदों। बे DSW अफिसाराबो खारलांदों, जों हेन्डिकेपफ्रानो होसोहरदों। थेवबाबो बे जायगाखौ बियो माने सिंजों सिं खामानि मावनानै दा हनै हा बेबायदि अरम्ब खालामनाय जाबाय वान स्टप सेन्टारनि नामै बियो। दा जों बेखौ मानिनो हाया, जों बेखौ हगारा। खुनु मथे जों बेखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' खोथा नङा, गासैबो चिराङाव जेसेबां हेन्डिकेपफोर दङ, बिख्लांफोर दङ, बिसिनाव सों, साफा साफा सों, हगारो ना हगारा, बे मानसिखौ DSW अफिसारखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा, बेखौ ट्रेन्सफार खालामनांगौ ना सासपेन्ड खालामनांगौ, बे साफा साफा सोंनानै बे प्रेस मिटनि गेजेरजों सोंनो हागोन। बे सेक्रेटारि प्रेसिडेन्टनिल' बुंनाय राव नङा, बे गासैबो जोंनि हेन्डिकेपफोरनि बुंनाय राव। हाया आधा बिगानि खेलिमेलि, जोंनो अर्डार होनाया आधा बिगा, ओमफ्राय सिगांनो 2015आवनो DC सार बिरेन्द्र मित्तल सारा माने आं बानायना होगोन, लोगोसे जुदि एसे हा दंखायोबा नोंसिनो ट्रेनिं सेन्टार बायदिसिना नांखागोन, बे आधा बिगाया जथेस्थ' नङा, सोब डिस्ट्रिक्टआवनो आधा बिगाल' हा गैया, बिनि बांसिन 1 बिगा 1.5 बिगा 5 बिगा गाहामसिम दङ। क'क्राझारनाथ' बिराद गुवार, 6 बिगा ना 7 बिगा होननानै सारा गावनो बुंदों। ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो बे हाखौ जों प्लास दखल खालामनानै दोनदोंमोन आरो। दा बेखौनो जों लासै लासै मावनो नागिरनायखौ DSW अफिसारा बेखौ दखल सत्त खालामफैगासिनो आरो। बे हाया गासै बे आधा बिगा 10 लेसा दं जोंनि अर्डार मोननाया, ओमफ्राय बिनि ओरै आधा बिगा। दा बे हाखौ जोङो हगारा आरो, खुनु मथे जों हगारा। खावसे बिदों माने जोंनावथ' बियाखै बियो, माने एखे बे हाया आंनिसो, आं एलटमेन्ट खालामनानै लाबोबाय माबाय होननानै बुङो, खिन्थु बियो जोंनो लेखाबो देखायनो हाया, बिनि अर्डार लेखाया अबहाय बेखौबो देखाया। आरो जों जेला बे हाखौ फार्स्ट वान स्टप सेन्टारनो बिग्राय मण्डलखौ लानानै फैयो, अब्ला जोङो बे वान स्टप सेन्टारनि माखासे बायद'फोर दंमोन, बिसिनाव सोंदों जोङो नोंसिना हाया अबाव होननानै। बे बायद'मोनहा जोंखौ बुंदों खुनु क्लियारानो गैया, सारा जोंखौ ओरै ओरै फिदिंगासिनो दङ, दस्रायाव सुफैबाय बेयावबो होसोहरजालायबाय, बेसे सोलाय सोलाय खारनोसो नंबाय जोङो होननानै बुंबाय। बिसोरनो क्लियार जोंनो खोन्थालांदों। होमब्लालाय माथो जोंनिखौ मा फैखो, बे मानसिया थिग नङा सारा, ओंखायनो नोंसोरो बिनि गोजानाव था, बिनि खामानिया साक्सेस जानाय नङा, आरो जोंजों मालाबाबो दाजुजि, जोंना बिख्लं हन्थाफ्रा गासिबो एकगत, जों बेखौ हगारनाय नङा होननानै आं बिसोरनो क्लियार खोथा होखानायखा। वान स्टप सेन्टारनि माने DSWआ दालाल मावदों ना मादों बेखौ जों मिथिया, वान स्टप सेन्टारनि एलटमेन्ट जाबाय होननानै बुंबाय थायो, ओमफ्राय लेखा खागजखौ बियो जोंनो देखायनो हाया। थेंक इउ।